बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' आरो बिथां बेयाव बाहागो लादों। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुब्रमण्यम सार बे हाबाफारियाव जोंनि गोबांथार दैदेनगिरि आरो मानगोनां एमपि बिथांमोन स्पिकार एमएलए गुबुन गुबुन माहारियारि आफादनि गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोन बाहागो लानो हादों। बयनिबो मुं लानो सानाखै समनि थाखाय गिबियावनो आङो बयखौबो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो बे बुंथियाव बावबाय। दिनैनि बे गोथार जे फैनाय सान बे सानाव बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनाव आरज गाबदों जाहाथे सोरगोआव जेब्लाबो आलो गोजोनै थायो आरो थांना थानाय बर' फिसाफोरनो जेब्लाबो बोर सारस्रिहरो। बड'फानि आदर्शजों माहारि दानायनि गेरेमसा माहारि दानायनि हाबाफारिखौ जोङो गासै बाथ्रा बुंदोंमोन आरो खौसेयै थांना थानायनि खौसेयै जुजिनायनि आरो दिनै जोङो बे थासारियाव सफैबाय। दा बेखायनो बिथांनिसिम जेब्लाबो आरज गाबो आरो आफा इसोरनिसिमबो आरज गाबो। बे बुब्लियाव देग्लाय बोसोराव एखुथा मोनसे हाबाफारि बड'फानि आदर्शखौ लानानै जों हाबा मावबाय थानाय समाव जोंनि ट्रास्टनि गेजेरजों बान्था बावनाय UN एकाडेमि खुलिनाय प्रमद बर'नि दैदेननायाव काउन्सिल लेभेलाव फरायसा सान खुंनाय आसामनि गिबि मन्थ्रिखौ एबसु बर' रायजो राजाया दाबिनाय बायदि फरायसा सान महरै फालिनाय फैयै फैयै दिनै थारैनो नेसनेल लेभेलाव बड'फानि सानथौ सानस्रि आदर्शखौ लानानै माहारिबाद आरो माहारिनि आदर्शखौ लानानै हाबा मावलांनायाव बड'फाखौ जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गायसननायनि थाखाय गोदान दिल्लीनि नैबे कैलाश कल'नियाव दिनै भारतनि मानगोनां नखर मन्थ्रि अमित शाह बिथांनि बाहागो लानायजों आसामनि चिफ मिनिस्टार दिल्लीनि चिफ मिनिस्टार गोबां दैदेनगिरि आरो सरकारनि बिबानगिरिनि बाहागो लानायजों दिनै जोङो गोदान मोनसे लामा गोदान मोनसे मुसुखा जों मोननो थांगासिनो दं आरो बे हाबाफारियाव बयबो दिनै थुबुर जाफैदों। आं बयखौबो बरायबाय आरो जोबनायाव बे एखे समावनो आङो फोरमायनो नागिरदों थुलुंगापुरि जि दतमायाव बड'फानि जि फबनाय जायगा दङ दा बे एखे समाव हाबाफारि सोलिगासिनो आरो गासै 15टा जायगायाव लाइभ स्ट्रिम जागोन। बेलासिनि 4 बाजिनि हाबाफारिया लोगो लोगोनो जोंनि गुबुन गुबुन दख'रा जिल्लाफ्राव बे हाबाफारिया सोलिदों। मोनाबिलियाव दिनै बड'फाखौ गोसोखांनानै बड'फानि बे आदर्श आरो गासै हाबा मावनायखौ जोङो मान होनानै 5 लाख आलारि बाथि आसाम नाङै नखर आरो गामिफोराव जों सावगोन फोजोंगोन आरो बेखिनि बाथ्राखौनो आं फोरमायनानै दिनैनि बे हाबाफारियाव बड'फानि माहारिबाद आदर्श गेरेमसा माहारि दानाय आरो बर' हारिखौ खौसेयै बुहुमाव गायसनलांनायनि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों मावलांगोन। बिनि थाखाय जों फिन खेबसेबाव दिनैनि बे गोथार सानाव जों खौसेयैनो जयैनो हारि नाङैनो जों समायखिरा लाबाय। बेखिनि बाथ्राखौ बुंनानै बयनिसिमबो आंनि साबायखर आरो गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावनानै फिरफिला बिरहोनायाव बुंनाय फंनैसो बाथ्राखौ आं बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। थेंक इउ।